खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 7 मे 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नारेंगी ओनसोलाव थानाय अइल इन्डिया लिमिटेड कम्पानियाव खामानि मावग्रा 2 मावथिफोरा कारेन्टजों बोबथाबजानानै जिउ गोमादों आरो गुबुन सासे मावथिया जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय गुबुन सासे मावथिखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जेब्ला बेसोर 3 मावथिफोरा बिल्डिं सायाव खामानि मावगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनायफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। आसाम पुलिसआ नगाव जिल्लानि सिङाव थानाय बरघाट ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनानै 2.25 लाख रां नंखाय रां बोखांनो हादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राशिदुल हुसैन। गावलायलायदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्लायाव रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गावलायनाय जाथाय जानायाव सासे उदखारिया गावथारजादों आरो बे जाथाया बारामुल्ला जिल्लानि सिङाव थानाय कुंजीर ओनसोलाव जादोंमोन। गावथारजानाय उदखारिनि मुङा जाबाय आबिद वानी। मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय 1988 मायथाइयाव एबसु आफादनि सोमावसारनाय समाव आसाम पुलिसनि सान्थ्रिफोरजों खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजानाय 10 बर' आइजोफोरखौ दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि हानजाया गामियाव थांनानै खौरां लाहैदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि आइजोफोरा दिनैसिमबो न्याय मोनाखै। बे गामिनि मुङा जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नं फुमका गामि। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। 1988 मायथाइनि 25 आरो 26 जानुवारियाव आसाम पुलिस टास्क फर्स बिसिनि गाज्रि रेड खालामनाय समाव बे गामियाव बर' संग्रामनि एक्टिभिस्टखौ नागिरफैनाय नामाव बे गामिनि 10 बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामलांदों। दा बे गामिया बेनिखायनो जारिमिनारि गामि बियो। दा जों बेखौ अरायबो गोसोआव लानांगोन, बेखौ जों बावनो हाया। आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय बड'लेण्ड आन्दलननि बेनो देरसिन मोनसे हिस्ट'रिक जारिमिनारि मोनसे जाथाय बियो। जे जाथायखौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे भार्डिक्ट होदों। बे भार्डिक्टआनो जाबाय बे जाथायाव लोब्बा दंमोन बेखौ नागिरनो थाखाय CBI इनकुवारि होदोंमोन आरो लोगोसे मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ क'क्राझारनि SP RC थायालखौ सासपेन्ड खालामहोदों आरो लोगोसे सेरफांगुरि आउटपस्टनि IC थानाराज फुकन बेखौबो सासपेन्ड खालामहोदों आरो लोगोसे सासे पुलिस कनस्टेबल बेबो सासपेन्ड जाफादों। दा CBIआ फैनानै बेयाव तदन्त खालामफैदों। दा तदन्त खालामफैनायाव बे जायगानि गासिबो भिक्टिम मानसिखौ लानानै सोंनाय जादोंमोन। नाथाय दुर्भाग्य दुखुनांथाव जे आसाम पुलिसआ CBIखौ खुनुदिन क'पारेट खालामाखै। जार फले गुवाहाटी हाइकर्टआ मोजां रिपर्ट मोनैखाय CBIनिफ्राय मोजां रिपर्ट मोननो हायैखाय हाइकर्टआ भार्डिक्टआव होनदों जे भुमकायाव गेंरेप जादों, पुलिसआ गेंरेप खालामदों बे नंगौ, नाथाय दसिया सोर बे दसिखौ दिहुननो हानाय जायाखै बिदि होननानै गुवाहाटी हाइकर्टआ भार्डिक्ट होदों। दा बे भुमका गामिनि 10 बर' आइजोफ्रा न्याय मोननाय जायाखिसै। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। दैमुगुरि गुदि फरायसालिनि लांदां फोथाराव
गंसे ब्रिजागारनि सिङाव उदाङै जौ लोंनानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनो मोननानै गामिनि सेंग्राफोरा हमनो थांनायाव गामिनि 7 सेंग्राफोरासो रेप आरो किडनेप खालामनाय केसाव फान्दाय जादों। गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोननि गामिनि सासे सेंग्राया जाथायखौ नुनानै गामिनि सेंग्राफोरखौ लेंहरनानै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमदोंमोन आरो भिडिअबो खालामनानै भाइरेलबो खालामनाय जादोंमोन। नाथाय बे जाथायखौ भाइरेल खालामग्राफोरा बे सेंग्राफोरा नङा होननानै रायजोफोरा फोरमायथिदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।